थांनाय 5 जानुवारि मोनाबिलि समाव कक्राझारनि सान्दाबारि गामियाव NLFBनि डिजिनेटेड केम्प बिनिफ्राय NLFB सोद्रोमाफोरखौ जे गावबागाव न'आव थांनांगौ होननानै जे पुलिसफ्रा जे होस्रां होस्रि खालामदों कक्राझारनि पुलिसा बे दुखुनांथाव जे बेबायदि जानो नाङामोन जिहेतु NLFBखौ माने आसाम सरकारानो लिंहरदोंमोन आरो BTCनि जायनाखि सरकार बर' आरो एबसुआ बिसोरबो लिंहरदोंमोन जे मोनसे सान्थि आल'सनानि गेजेरजों जा समस्या दं बे समस्याखौ समाधान खालामनांगौ होननानै दा गथिखे बिसोरखौ लिंहरनानै सान्थि आल'सना खालामनो नागारै जे बिसोरखौ दा होस्रां होस्रि खालामनाया बे जोबोद दुखुनांथाव अननाय जादों दा बिसोरजों थाबैनो सान्थि आल'सना खालामनानै बिसोरनि समस्याखौ समाधान खालामनो हानांगौ जों बेखौ बयबो लुबैयो रायजो राजा बयबो लुबैयो दा समस्या दङ बिस्रा मानो गैया जानो दा जिहेतु बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो जाय सुक्ति खालामग्रा सान्थि सुक्ति खालामग्रा रजन दैमारि बे जेलनिफ्रायनो दाबो गबोआखै दाबो जेलावनो दङ आरो बेजों लोगोसे गोबां NLFBनि केडारफोर दाबो जेलावनो दङ दा बिसोरखौ गयैनि थाखायनो दिनै माखासे जायनाखि NLFBनि केडारफोर बिसोरनो गोदानै NLFB दानानै जुदि रन्जन दैमारिमोनखौ बख'नांगौ होननानै जुदि बिसोरो हाग्रायाव थांफिनलायदोंब्ला आरो बेखौ हाग्रायाव थांनो मोनला बिसोरो सान्थि गोजोनाव फैबाय जेब्ला सुक्तिया दा सान्थि गोजोनाव बयबो न'आव थाफिननांगौ आरो गोजोनै बयबो संसार जानांगौ होननानै NLFBखौ लिंहरफिनदों जेब्ला दा जाय लिंहरफिनग्रा बिसोरो दायथ' लानांगौ आरो रायज्लायनायनि गेजेरजों समाधान खालामनो हानांगौ जों बेखौ लुबैयो बेनिखायनो दा जोंनि बर' आफादनि जेसेबां दङ बिथांमोनाबो सरकारखौ नारसिननांगौ सरकारा जाहाथे बिसोरखौ उइदाउट जेबो माने सलिउसन जेबो समाधान गैयाजासे होस्रां होस्रि खालामाबालानो बिसोरजों थाब रायज्लायनानै जाहाथे समस्याखौ समाधान खालामनानै होयो दा जों बिनि थाखाय बयबो आफादफ्रा जाहाथे सरकारखौ नारसिनो जों बेनि थाखाय बयबो खावलायहरो बे बिथिङाव आंनिबो बुंनो गोनां बाथ्रा बेनोदि 2020नि 27 जानुवारि एबसु NLFB UPO बे मोनथाम आफादफोरजों बिटिआर नामनि मोनसे मिसनमार कनसेप्टजों जे गोदान थामथि एकर्ड जानानै थांदोंमोन बे एकर्डनि गेजेरजों सेपारेट स्टेट अफ बड'लेण्डनि इस्युआ सलिउसन जायैनि थाखायनो सम्भब आंनि बुजिनाय मथेब्ला माखासे NLFBनि केडार आरो लिडारफ्रा हाग्रायाव थांफिननो थांखि लानानै बिथांमोना थांदोंमोन बेनि उनाव जों मिथिबाय जे आसाम गभर्नमेन्टआनो आरो BTC एडमिनिस्ट्रेसना प्लास एबसुआबो NLFBनि लिडारफोरखौ लेंहरफिननानै अभारग्राउन्डआव फैनो खावलायहरदोंमोन NLFBनि लिडार आरो केडारफ्रा निश्चय मोनसे आसा दंमोन मोनसे फोथायदोंमोन गभर्नमेन्टखौ डेफिनेटलि सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड इस्युनि सायाव पिसफुल टेबल नेगसिएसन जाफिनबावगोन आरो बे पिसफुल पलिटिकेल नेगसिएसननि गेजेरजोंनो आलादा बड'लेण्ड हादोरनि जि जेंना बे फाइनाल सलिउसनाव फैगोन बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोना अभारग्राउन्डआव फैदों रिसेन्टलि दाखालि जानुवारिनि 1 तारिखनि मोनाबिलियाव बिथांमोननि डिजिनेटेड केम्पनिफ्राय NLFBनि जेसेबां लिडार केडारफोरखौ होस्रां होस्रि खालामनानै डिजिनेटेड केम्पखौ खालि खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों आं डिमान्ड होनो लुबैयो जे गभर्नमेन्टआ जि मिजिंथि जि आसाखौ होनानै बिथांमोनखौ लाबोफिनदोंमोन अभारग्राउन्डआव गोख्रैनो पिसफुल पलिटिकेल नेगसिएसन आरो पलिटिकेल डायलगआ स्टार्ट जानांगौ आरो जाय बिथांमोना बर'नि आफादफ्रा इनक्लुडिं BTCनि गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ लब दिन्थिनानै हक बा आसा होनानै हक जेरैबायदि लेंहरदोंमोन बिथांमोना दायित्व लानांगौ आरो बर'नि जेसेबां आफादफोर दं
बे आफादफोर गभर्नमेन्टनि सायाव गोख्रों रोखोमैनो नारसिननाय प्रेसार होनो रिसेन्टलि मा जाबावबाय थांनाय डिसेम्बर दाननि 29 तारिखखालि आसामनि खुनु इन्डिजिनियास ट्राइबेल आफादफोरजों बर'फोरजों रायज्लाया हसेया बिश्वासाव लाखिया हसेया without consulting and without taking into confidence आल्फाजों हाखु दाखु एकर्ड गोदान मोनसे खालामबोबाय दा आल्फाजों जुदि बेखौ एकर्ड खालामनो हायोब्ला आसामनि आदिबासि 6था 8था मिलिटेन्ट ग्रुपजों खालामनो हायोब्ला NLFB जों माने पिसफुल टक नेगोसिएशन खालामनो हाया जोंनि जरदार डिमान्डआ बे सिभिल ससाइटिया भेरि इमिडिएटलि गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा गावसोर जेरै गोदै खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखिनांगौ आरो पिसफुल पलिटिकल नेगोसिएशन आरो डायलगा स्टार्ट जानांगौ आंनि बुंनाय बाथ्राखौ थांनाय 5 जानुवारि मोनाबिलि 6टानिफ्राय आरम्भ खालामनानै 12टा साराय 12टानि गेजेराव जोंनि सान्दामारियाव केम्प खालामनानै थानाय NLFBनि केडारफोरखौ आसाम पुलिसनिफ्राय थांनानै होख्रां होस्रिं खालामनानै बिथांमोनखौ लेटार पेटार खालामनाय जे खामानि बे खामानिया जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद मुगैथाव आं कन्डेम खालामो I condemn these activities done by the police, Assam police, to scatter the NLFB cadres. मानो condemn खालामो NLFBआ जोनोम जादोंमोन जेब्ला BTR peace agreement जादों बेवहाय NDFबा ceasefire खालामदों दा बे BTR agreementआव NDFB फोरनि थाखाय satisfactory निश्चय माखासे दफाफ्रा satisfactory जायाखै आरो बेखायनो माखासे NDFBनि केडारफ्रानो NLFBआव थांफिनदोंमोन आरो जिहेतु के BTRआव peace agreement जाबाय BTCआव peace जाबाय गतिके हाथियार दैनो मोनला होननानै स्पेशली प्रमोद बर' दैदेननाय UPPL सरकार लोगोसे बेवहाय दंफायो एबसु आरो बेवहाय जों खोनादों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि इनिशिएटिभआवनो बिथांमोनहा माने हाग्रायाव थांनायनिफ्राय बेक जाबोफिनदों दा बेखायनो आं दिनै खावलायगोन BTCनि प्रमोद बर' UPPL सरकार आरो एबसु आरो हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनहा जयैनो बे NLFBनि सायाव आलोचना खालामनांगौ सावरायनांगौ आरो बिथांमोननो गोजोनै थांनानै थानायनि राहा लामा खालामनायनि सायाव सावरायनायनि गेजेरजों बेखौ जाहाथे शान्ति जायो बिथांमोनहा जाहाथे कोनो धरननि निराशा जाया बिथांमोनहा जाहाथे मानसि हिसाबै मेन स्ट्रिमाव फैनानै थांनानै थानो हायो बे एरेन्जमेन्टखौ खालामनांगौ दिनै BTC सरकार प्रमोद बर' बिथांनि सरकारा बे मेटारावहाय चिफ मिनिस्टार अफ आसाम हिमन्त बिश्व शर्माजों थाबैनो जगाजग खालामनानै बे NLFBनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ बिथांमोननो रिहेबिलिटेशननि बेबस्थाखौ थाबै खालामनानै होनांगौ होननानै आङो डिमान्ड खालामो आङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं बेखौ खावलायबाय दिनै